खोनासं बारि खनानि मुगासं मोनसे रिल खालामदों बिसोरखौथ' होखारहरनाय जादों नङा होमबा होखारहरनाय जानायाव जाय जायखौ जों लोब्बा दङमोन होननानै मिथिनो मोन्दों एसे सन्देह खालामदों दिनैनि प्रस्ताबाव बिथांमोना गावसिनि नामखौ दैखांनानै होफायोबा गोरोन्थि मोनगोन ना मोजां मोनगोन जुदि बियो गावनि नामखौ होयोब्ला आं नङामोन होननानै बुंगोन ओमफ्राय होजाबायबा बे सिरि थागोन जाय जायखौ जोङो नङाब्ला होखानाय मालखौ नोंसिनि गावबुराफ्रानो फैनानै मानो उइथड्र खालामखो होनना फेरेंगाया मानो बुङो बेखौ जों नागिरनो थाङोबा बिनि पिएआव थाङोब्ला बे फाइलखौ जोङो नांथारगौ सार होननानै बुङोब्ला होआबा उफाय गैया बे होनांगोन बियो होनांगौ नों केस होयोबा रेजिस्टार केस खालामोबा सोर केस खालामदों बेखौ नागिरबा अफिसाव कर्टआव नोंखौ नुथारगोन आरो जाय केस होग्रा बेखौ नुथारगोन बिदि जाहाथे फैया बिथांमोननि नामखौ होफानाय जागोन बिथांमोननि नामखौ जों आगोलाव लाग्रोगोन होखारहरनायनि राहाखौ आरो जायफ्रा बिथांमोननि खिबुखौ थांफागोन बिथांमोनाबो बिनि खिबुनि एखे थांफागोन नों फैखायाखै फाग्लानि मालायनि सम्पतिखौ फानना जाब्ला दंल'थाय फानना जानाया बे मानसि खामानि नामा मेगनजों नुखाथारबाय गिलुबालु खुंनाय ओइ सासे मानसिखौ थिखांहरलाय दानिजों जुनानै बायनो थिखांहराखै हमनानै ला सेंग्राफोरनि लिस्टआव दङ आरो बे इंगितखौथ' जों मोनखाबाय आनसलिकनि मानसिफ्रा सातजननि नामखौ मेनसन खालामनो हाखायो खिन्थु सिरियल' थादो होनना बुंखादों जों मिथिजोबो आनसलिकनि मानसिफ्रा होननानै ओमफ्राय रावखौ राव जेबो दा बुंसै खिन्थु जोंहा सन्देह दङ जायफ्रा बेखौनो हैबाय बेखौनो बोखांबाय बिथांनि नामखौ होखागोन दिनैनि प्रस्ताबाव बिथां माबामोनहा इयुनाव जुदि टेन्डारखौ जुदि मावबावनाय जायोब्ला बिथांखौ उच्चेक खालामनाय जागोन जाय जाय नामखौ होदों बिथांमोनखौ बेबायदि दिनैनि प्रस्ताबाव लाबाय खाला टेन्डार लानो फैदों फैथों बे बाबुआवहाय उन्दै उन्दै बे जाखांफुनाय जोंनि आयुफोरनि समान बिसोरो खोब मोजां हाबा मावदों खिन्थु बोरायानो दुनियानि गाज्रि साला मोसौ बोरायाबो गांसो गोरलैखि नागिरो बे ओरैबायदि मानसि सोरबा हिनजावजों लेक्सार खालामो मोजां खामानि बियो बोराया आंबो अलसिया नंखाया सब 20 घन्टा बागानाव थानो हायो आङो लोमखायाबो नै रानदोंनो बयबो बिदि मावोबा मोनजाखागोन अलसियाबा नों ओंखाम गैखाया बहाय आरो मालायनि सम्पतिखौ फाननानै दाजा नोंहा आथिं आखाइ दङ इसोरा हरदों गोमावनानैल' जा मोनसेबो जिनिसानो फैसा गैयि नंला दानिया लाजिनोबो नाङा फाननायाव थाइसेबाबो थाइनैबाबो नोंनि फिसा फिसौनि थाखाय खरस होगोन ना हगारसोगोन ओमफ्राय फिसाफोर आयंफोर नोंसिनि नाजानायावसो जादों दे आं एकदमबारे बिखा बुनानै बुङो जों बोराया नार्भास जाबायमोन बिसोरखौ ओरैबायदि सिगिदों नोंसोर मा मिथिगौ मैया दाख्लैनि गथ'फ्रा मा मिथिगौ ओंखारानो जायाखै गोदोनायाव सेरब्ला नोंसोर गोलोदि माबा गयो मा होननानै बुङो बेखौहाय गल'दै गयो बेबादि होनना सिगिना दोनदों फरायनो रोङाखै नामा मेलेम गैया नामा सोरनिबा फिसानि मेलेमाथ' गोथौ नुथारो दानखावबा मेलेमा समानै खिन्थु बेखौ प्रकास खालामनो हायियाव सोरनियाबा खम सोरनिबा एसे जायो आं फोरोंगिरि जायोबा सासे नुखायोमोन साथ्रफ्रा माबाफोर जानो नाङा बेबायदि हाबाखौ दा मावसै दे मावोब्ला जों खस्थ' मोनखागोन जों जेरै खस्थ' मोनदों बिथांमोनखौ एकदम 7 गाथोननि दै लोंहोखागोन माला सासेयाव 7 गाथोन जमो नोंखौबो 7 गाथोन जमखागोन जोङो मानसिखौ जोंबो खिन्थु बिदि हाबाखौ दा मावथार जिबनावबो थैखाथारो पाब्लिक कमप्लेन बेबायदि एसेबां गिखायो जा हक बैसिनि आंखौ लिस्ट खालामखादों जेब्ला गावबुरा थावबुराफोर दङब्ला बेखौ मिथिनो मोना खिन्थु आं मोनसेल' साजा होनो सानदोंमोन ओरैनो आरो थुख्ला खालामनानै गावबुराया जुदि गावबुरानि हाबाखौ मावनो मोनाबा मा गावबुरा बिलाय सार्टिफिकेट इसु खालामो बे सासे हेडमास्टार समान नों गावबुरा सार्टिफिकेट होनो हायाब्ला नों मा गावबुरा नों गमान लोबा थानांगौ नोंहाय बे मोजां गावबुरा जादों बेयाव हाबायाव हुखायाव थैनायाव थांनायाव नोंनि मदद नांगौ सोर थैखो सोर थैयाखै गुबुनजोंखौ नोंनो बर'आवबो जा रायजो राजानोबो नों सार्टिफिकेट हरनांगौ नोंनि खामानिया जुदि मोजां नङाब्ला नों गावबुरा नामा आंनिब्ला बे गावबुराखौ बोख्लायनानै उन्दै गथ'फोरनो हो गासिबो हाबाखौ मावनाङा
गावबुरा जेरावबो एक नम्बराव दुइ नम्बराव दङ बे गावबुराखौ जों नाङा Ada kumna hu. सेंग्राफोर जादों सेंग्राफोर गैयामोनब्ला बे हाबाफारिया जायामोन ओमफ्राय मैखोम अबदान होनाया हिनजाव माहारि सेंग्रा आरो हिनजाव माहारि नङामोनब्ला जोंखौ गोथां गोदै सिथारजोबमोन एकदम द्रा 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 होनलायखागौमोन सान हर जों सोरनि माबा उदासनांगौमोन सानसेयाव राननायखौ बायदिसिना सप्ता खुन्दैजों खुन्थामजों 8,000 रानो होननानै खबर लायो बे बाहागोखौ जों लायगौमोन